मा बुंगोन? ना, बे मोनसे मा खाग्राबारिया मोनसे गासैबो बिथिङावनो मा होनो माखासे हाबा मावनांगौ दङमोन। आगोलनिफ्रायनो गोबां गोग्लैसोनाय बे मोनसे गामि ओनसोल खाग्राबारिया। बेवहाय मोनसेल' हाथाय दं आरो बिनि उनाव बेयाव जेबो गैया। बेवहाय स्कुल दं गंसे, माने असमिया मिडियाम आरो बर' मिडियाम, नाथाय बेबो भेन्सा, माने गोबां फोरोंगिरियानो रिटायार्ड जालांबाय, नाथाय दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखिसै। लामा सारिय'फालेनिफ्राय जेथिंबो फैनाय, नाथाय दासिमबो माने क्लियार लामा मोनसे बेवहाय गैया। गतिके फारफ्रोमथिंनिफ्रायबो मैखोम बे गामियारि रायजो जानाय ओनसोलाव जोंहा गोबां हाबा मावनांगौ दङ। गतिके आङो जि दिननिफ्राय बेवहाय एमएलए जानानै फैदों, एमएलए जानाय समनिफ्राय आंबो मोनथिखागौ हिसाबै माखासे रायजो राजानि जायफोर माने जेंना रायजोफ्रा आंखौ बुंबोदों, बेखौ मावनो लानाय जादोंमोन। बे हिसाबै जोङो गोबां साक्सेस जाबाय। दिनै बेवहाय मोनसे इनडुर स्टेडियाम जोंनो होबाय चिफ मिनिस्टारा। गभर्नमेन्ट हाइ स्कुल मोनसे मा होनो सेकेन्डारि स्कुल गंसे बे खाग्राबारियाव होबाय जोंनो। दिनै आत्रिघाटनिफ्राय फैनानै खाग्राबारि जानानै भेरगावसिम थांनाय बेखौ निसित स्किम, जेराव माने डाबल लेन जागोन, गुवार लामा, सिप्लायाव गोलावथार लामा दङमोन, बे लामाया जोंहा जाबाय। ओमफ्राय दिनै भेरगावनिफ्राय नावखाथा जिथु गबसा ओनसोलथिं माने बेवहायबो जगाजगनि जोबोद माने जेंनामोन, बे लामायाबो जोंहा जाबाय। ओमफ्राय जोंनि बे ट्राइबेल मैखोम ओनसोल, बे हिसाबै एकलब्य माने मडेल रेसिडेन्सियेल स्कुल बियो जाबाय। देग्लायनिफ्राय जोङो बेखौ बिल्डिं जाथ'वाब्लाबो माने क्लासखौ आरम्भ खालामनो नागिरबाय आरो बेनि थाखायबो जों जायगाखौ दा थिग खालामदों। बेनि अनगाबो जोङो बेवहाय जिथु मा होनो हेल्थ सेन्टार, जोंहा खाग्राबारियाव हेल्थ सेन्टारानो गैया, साब सेन्टारबो गैया। नाथाय बेजोंनो खाथियाव जोंहा मोनसे अलरेडि मिनि पिएचसि दं। बे मिनि पिएचसिखौ दा सिएचसिआव आपग्रेड खालामनाय जासिगोन। बेखौ माने हेल्थ डिपार्टमेन्टआ आंनो मिनिस्टारा बेखौ खोथा होबाय 15 फाइनेन्सआव। गतिके बेखौ जों थाबैनो माने खामानिखौ मावसिगोन। 30 बेडेड हस्पिटेल बेवहाय मोनसे जाबाय, बे रायजो राजानि थाखाय जोबोद माने खामानियाव फैगोन। बिनि बादैबो बेवहाय जेसेबां लिंक रड दं गामिनि, जोंहा दा मा होनो आठथासो बे खाग्राबारि एलेखायाव बे लामाया जोंहा दा टेन्डार जाबाय, माने सेंसन जानानै। बेनिफ्राय फिसा फिसौ खामानि बेफ्राव हाबाफारि लानाय जादों। सुबा सुबा जोंहा सोरहाबा थानसालिनि खामानि दं, सोरहाबा अंगनाबादि सेन्टारनि खामानि दं, सोरहाबा दै खुरखानायनि, सोरहाबा कालभारनि, बेफोरखौबो गासिबखौबो जेसे हागौ नाजानाय जादों। दा जोंहा फ्राय गोबां बे ओनसोलाव हमना लादो 50 कौथिनिबो बारा बे ओनसोल हिसाबै जों माखासे स्किम, लामाखौ गारनानै, लामायाथ' जोंहा फ्राय 150 कौथि थाखानि माने प्रजेक्ट बिदि जोबो आरोखि। नाथाय जोंहा फिसा फिसौ लामा सामाखौ लानानै, बेवहाय स्टेडियाम, स्कुल बेफोरखौ लानानै, हस्पिटेल गासै 50 कौथिनिबो बारा बे खाग्राबारियाव जोंनि प्रजेक्टआ दा सेंसन जाबाय आरोखि। बे जों बयनिबो थाखाय मोजां। ओंखायनो दिनै खाग्राबारिनि रायजो राजाया गासिबो बे जायगानि ओनसोलनि जेंनाखौ सावरायनो होननानै आंखौ हांख्रायदोंमोन। ओमफ्राय जोंहा दोंनै लामा जाबाय, ओरै निधुवा जलथेंपारा जानानै खाग्राबारिनिफ्राय आरो मोनसेया खाग्राबारिनिफ्राय जोंहा माने दिमाकुसियाव माने बरंगाजुलियाव ओंखारहैनाय बे लामायाबो जोंहा रिपेरिङा जाबाय। ओंखायनो बे लामा मोननैखौ जों बेखेवदों। डब्लिउपिटि बिसि फान्डनि हाथाय गंनै दंमोन खाग्राबारियाव आरो पानिखेलियाव, बेबो सम्पुर्न जानायखौ जों दिनैहाय बेखेवबाय। बेनिफ्राय जोङो खाग्राबारि ओनसोलनिफ्राय 30 सा माने सेंग्राफोरखौ जोङो मोनसे प्लास्टिक इन्जिनियारिं ट्रेनिं हरनानै साख्रियाव हरनो दिनै माने सिपेटनि मानसिफोर फैदों। जों दिनैहाय 30 सा फरायसाफोरखौ काउन्सिलिं खालामनानै सेंग्राफोरखौ जों दा हरसिगोन। ओमफ्राय 300 सा मानसिनो बोरमा फिसिनायनि मोनसे राहा होनो नागिरदों, बोरमानिफ्राय लानानै बोरमाखौ दोननाय मानायनि आरो बिसोरखौ ट्रेनिं होनायनि। बिनि थाखायबो जोंहा गड ट्रास्टनिफ्राय मानसि फैदों दिनैहाय। दा दिनै बेखौ माने पशु सखि, माने जुनादनि बिलोगोफोरजों दा लोगो मोनलायगोन बिसोरो। ओमफ्राय बिसिनि दारै 300 सा मानसिनो, बेनिफिसियारिनो बोरमा फिसिनायनि राहाखौ जों दा खालामनो नागिरदों बेवहाय। दा बेबायदिनो गोबां माने लामा लानाय जादों आरो बेवहाय रायजो राजाया जुदि गोसो गुदुङै बयबो बाहागो लायोबा आं सानो फारफ्रोमबो बिथिङावनो जोङो गुबुनफोरबायदि बे ओनसोलनिखौबो जौगालांहोनो हागोन। खाग्राबारि ना, बेवहायबो बेनो दं। दा जोङो एग्रिकालसारनि बिथिङाव रायजो राजानिबो बिबान दं आरो जोंनि समाजनि दैदेनगिरिफोरनिबो बिबान दं। माने सरखारनिफ्राय दिनै जोङो जायफोर गोसो गुदुं कपारेटिभ दानानै बेवहाय मा होनो हालेवनायनिफ्राय लानानै माइ हानाय मेसिन, बिनिफ्राय नोङो माइ बायथुमनाय फानथुमनायसिमबो। बेखौबो लानाय जादों। अलरेडि बेवहाय माखासे एप्लिकेन्टआ मोनबाय आरो गोसो गुदुं मानसिफ्रा बेफोरखौ दा खालामनो हायो, जेराव गभर्नमेन्टनिफ्राय साबसिडि होनाय जादों। दा बेबायदि ITI ट्रेनिंनि दारै बायदिसिना रोंगौथि थानाय मानसिफ्रा ट्रेनिं लायोबा 15,000नि इकुइपमेन्टसफोर बायनायनि जिफोर होनाय, बेखौबो जोङो दिनै बुंदों जे गोसो गुदुं सुबुंफ्रा जगाजग खालामोबा बेवहायबो जोङो हरनो हागोन। गथिखे जोङो मोनसे मा होनो गोदान आदबजों बैगानिक पद्धतिनि दारै माने खेथि बाथि मावनायनि बेलायाव जोंनो दा दैदेनगिरि नांगौ। आं दिनै बेखौनो खाग्राबारियाव खावलायबाय थादों, जों माखासे दैदेनगिरि नांगौ, जाय दैदेनगिरिफ्रा डिपार्टमेन्ट बाय डिपार्टमेन्ट लिंकखौ लाखिनानै खालामना खालाम माने खामानि मावनो हायो आरो बे गासिबो लिंकखौ दिनै खालामना होनो हायो आरो गासिबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय लानानै स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिसि सरकारसिम अनसुंथाइ दंजोबो। नाथाय एग्रिकालसार बिफाना दिनै जेबो मोनसे राहा लायाखै। बेनि थाखाय नोंथाङा मा बिथोन हरगोन? ना, बेफोरखौनो दा लानांगौ। बेखौनो दा रायजोफ्रा सांग्रां जायोब्लासो जों बेखौ मोनथिनो हायो। आङो अलरेडि आसामाव बिनि थाखाय राहा लानाय जादों आरो आसामाव मोनसे मोजां मुलि माने अलरेडि सफैबाय, जाय मुलिनि दारै बे एम्फौफोरखौ माने बे खामानियाव होबथानो हानाय जादों। दा बे एखे मुलिखौ जोङो बिटिसि ओनसोलावबो बाहायनांगौ। अलरेडि बिटिसि ओनसोलनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ बेखौ आखायाव लादों होनदों। आं सानो सानसे साननैनि गेजेराव निस्सय माने बे मुलिया बेवहाय सफैगोन। नाथाय दासिम जेबो बिराद माने खहा खालामगासिनो दं। दासिम जेबो माने एग्रिकालसार ना, आं नोंथांखौ बुंबाय, नोंथाङा डिपार्टमेन्टनि खाथियाव थाङोब्ला खबर लायोबा निस्सय मोनथिगोन। अलरेडि जोंनो जनायजों जे बिटिसिआबो एखे रोखोमनि राहाखौ दा लानो आखायाव लादों आरो जि मुलिनि दारै बियो माबा जादों, बे मुलिखौनो बिथांमोनहाबो बाहायनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय आं दा बेवहाय दङ, गथिखे नोंथांमोना बिसिनावबो सोंनो हागोन। बिनि नङा, ओंखायनो होनदों, कलेजआ अलरेडि भेरगावआव दङ आरो जों गभर्नमेन्ट कलेज भेरगाव खाग्राबारिनि गेजेरावबो जोङो।